हेलो लोगोफोर दिनै आं नोंथांनि सेराव मोनसे जोबोर मोजां आपडेट लानानै फैनाय जादों थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो 2020 नि सरकारि अर्डार PMAYG नि न'नि नाम लिस्टआ नोंथांनि नाम गैया नामा थ' जुदि नोंथांनि नाम लिस्ट गैयाब्ला नोंथाङा दा जिंगा सिनांगौ गैला मानोना जुदि नोंथाङा PMAY न'नि थाखाय एप्लाइ खालामनो सानोब्ला एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनि लास्ट डेटआ थागोन 31 अक्ट'बरसिम थ' बिदिब्ला नोंथांमोना 31 अक्ट'बरनि सिगां बेखौ अफलाइन एप्लाइ खालामनो नांगोन थ' बिदिब्ला बेनि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन फर्मखौ बहा जमा होनांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होगोन बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो स' बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशन स' बिदिब्ला दानि बे फर्मखौ माबायदि फिलआप खालामगोन आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन जुदि नोंथांमोनाबो बे फर्मखौ मोननो लुबैब्ला नोंथांमोननि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव बे लिंकआ थागोन नोंथांमोना बेखौ डाउनल'ड खालामनानै जायखिजाया जेरक्स दखानाव नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै लानो हागोन दानिया प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना बेखौ साबमिट होनांगोन खाथिनि गाव पन्सायत नङाब्ला ब्लकआव थ' बेवहाय होनाय दङ गाव पन्सायत सभापति महोदय थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ मोजाङै फिलआप खालामनानै नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सजों लोगोसे बेखौ साबमिट होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय बिनि जिथु साबजेक्ट बे आयदाफारिया जाबाय बेवहाय नोंथांमोना सरकारि PMAYG अर्थात प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि थाखाय नोंथांमोना न' मोननो थाखाय सरकारि न' मोननो थाखाय बेखौ आर'ज बिलाइ थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गोजौआव नोंथांमोना नुनो माननीय बेवहाय प्रति माननीय बेवहाय नोंथांमोना गाव पन्सायतआव होगोन ना ब्लकआव होगोन नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव दङ जिल्ला अखम नोंथांमोना बबे जिल्लानिफ्राय बेखौ नोंथांमोना आर'ज बिलाइखौ होगोन बेखौ नोंथांमोना होब्लानो जाबाय नोंथांमोना हयथ' सनितपुर जानो हागौ बाक्सा जानो हागौ क'क्राझार जानो हागौ नोंथांमोना बबे जिल्लानिफ्राय खालामगासिनो नोंथांमोना बे जिल्लाखौ फिलआप खालामनानै हो बेनिफ्राय बिनि गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों तारिख बेवहाय नोंथांमोना डेटखौ फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नाय महाखय बेवहाय लिरनाय दङ सनमानपूर्वक बिनिथि आवेदन नोंथांमोना बेवहाय दानिया गासैखौबो फरायनानै लाब्लानो जाबाय जिहेतु बेयाव नोंथांमोननि 2011 सेन्सास मथे नोंथांमोना बेवहाय मोनसे कागज मोनदोंमोन बे सेन्सास मथे नोंथांमोना बेखौ बेवहाय होफानांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गाहायथिं फैब्ला नायदो बेवहाय आपनार बिसाखि नोंथांमोननि फोथायजाथाव बेवहाय नोंथांनि नाम नोंथाङा जायनि नामजों बेवहाय एप्लाइ खालामनो नागिरदों नोंथांमोना बेवहाय बेखौ नामखौ होब्लानो जाबाय जायनि मुङाव नोंथांमोना PMAY जितु बे न'खौ मोननो लुगैयो नोंथांमोना बे नामखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय पितार नाम बिफानि नाम बेनिफ्राय गाव पन्सायत बबे गाव पन्सायतआव गोलैयो बेनिफ्राय गाव मा गामि बेनिफ्राय वार्ड नाम्बार बेनिफ्राय फन नाम्बार थ' बिदिब्ला नोंथांमोना बे गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्स जेरै भटार ID बेंक पासबुक बेनिफ्राय आधार कार्ड आरो रेशन कार्ड नोंथांमोना बेखिनिखौ जेरक्स खालामनानै नोंथांमोना बे फर्मजों लोगोसे जमा होनो नांगोन जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना जुदि गोदान न'नि थाखाय एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथांमोननि बे न'आ जितु नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्ला बे न'आ 2021 अर्थात 2021 मायथाइनि गेजेराव बे नामखौ फोसावनाय जागोन आरो बे मथेनो नोंथांमोना बेवहाय जुदि नाम लिस्टआ फैयोब्ला नोंथांमोना न'खौ मोननो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना 31 अक्ट'बर अर्थात 31 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्ला खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना 31 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ जुदि मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो जुदि गाज्रि मोनबा डिसलाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सों दङब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जेसेबां हायो नोंथाङा लोगो लेवानोबो बेखौ शेयार खालामहरदो मानोना बेफोरबायदि फायदाखौ बयबो गोरलैयैनो लानो हायो।